Zaro unsur ma panedeung. Happy pita panedeung. Ma pita be. Ma pita. Ma pita be. Tingkli pita. Benda Thaisyom bisang dam. 10 taka. Oमफ्राय आंनिया 100 नोंना 100 बा नोंना बिराद दामथार माथो ओमफ्राय आंना 50 टाका नोंना 50 टाका आंना 200 टाका नोंना मा नाम थारा नामा थारा नोंनालाय आंना दित्या आरो बैनिया नोंना मा नाम दिबिका हा दिबिका आरो बेले बे आयन बे फिथाखौ माबो फानगोन सोर जों हटेलाव ओमफ्राय आं बेलेगाव आङो गलाघाट हटेलाव आङो डिमापुराव आं बै गुवाहाटीयावसो मायाव बायगोन डिमापुराव लांगोन नोङो बा नों सोरजों थांगोनलै डिमापुराव हारसिं नैबे नै उन्दै खुदियाफोरा गुदुनि बे बायदिसिना गेलेदों गुदुनि बेबायदि गेलेनायफोरा दा खुदियाफोरा गेलेनो रोंला दानि खुदियाफोरखौ गेलेनाय नुवा नै बिथांमोना गेलेदों फिथा बानायदों बालानि फिथा बानायदों बालानि फिथा बानायना गेलेगासिनो दङ दे फिथाया मा नाममोन मा फिथा बुङोमोन फिथाखौ थिंख्लि थिंख्लि ब्रेड बु आंखौ जानो होगोन ना होआ होगोन साहाजों जागोन दै साहा फुदुंना फुदुङा नोंसोर फुदुंगोन दे एरजे नायलाय साब्रैबो नायलाय दे आरो बयबो नायलाय जे दे बानाय दे फिथा बानाय आरो बानाय आं बायगोन नहय आं बायगोन दै दे बानाय दे नोंबो बानायदों दे बानाय दै आं बायगोन दै आं बायना लांगोन दै बानायबाय था मेरला बानायदोंलै हेपि बार्थडे बानायदों दे केकखौनो गाफायो केकखौनो गाबाय नोङो दे आरो बानाय दे बानाय बानाय र' जां मोजाङै केमेरा खेबनि आं